खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय बावहरनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव बर' रावजों फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। तो बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। राकेश ब्रह्म बिथाङा बिटिआरनि सासे बयनिख्रुइबो जाम्बासिन सुबुं। मानोना राकेश ब्रह्म बिथाङा MBBS आरो PhD नि गेजेराव मा डिफारेन्स दङ बेखौ मिथिया। गासैबो डक्टरखौनो बिथाङा देहा फाहामग्रा डक्टरखौल' बुजियो। नाथाय बेबायदि रोङै सुबुङा EM जाबाय थानाया जोंनि थाखाय जोबोद लासिंसिं बाथ्रा। राकेश ब्रह्ममोनहा दायो मुसलपुर समष्टिनि गोबां जायगाफोराव मिटिं खालामनो हाला, अदेबानि रायजो राजाफोरखौ लानानै सावरायनो हाला। मानोना राकेश ब्रह्म बिथांमोनहा बिटिआरनि गोबांथार फैनांगौ खामानिफोरखौ दाबसेनिफ्राय गुबुन दाबसेयाव लाङैनो दासिम मोनसेबो खामानिखौ मावफुंनो हायाखै। बेनिखायनो राकेश ब्रह्म बिथाङा दायो मुसलपुर ओनसोलजों लोगोसे गुबुन जायगाफोराव रायजो राजाफोरखौ लानानै मेल मिटिं खालामनो हाला बाथ्राखौ बुंथिनानै होदों। आथिखाल BPFनि सासे लाइमोन दैदेनगिरि कास्टम बसुमतारी बिथाङा मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव बिसायख'थिखौ नोजोर बोनानैनो गुबुन समाव गुबुन बायदि राजखान्थिफोरा गावबा गावनि दोलोखौ राफोद खालामनांगौखौ नोजोर बोनानै बेबायदि मोनसेया मोनसे दोलोखौ आरो गुबुना गुबुन राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरखौ सोंखारिलायबाय थानाय, बखिलायबाय थानाय बाथ्राखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो कास्टम बसुमतारी बिथाङाबो राकेश ब्रह्म बिथांखौ बेबायदिनो सासे जाम्बा दैदेनगिरि अदेबानि EM होननानै बुंथिनानै होदों। मानोना राकेश ब्रह्म बिथाङा दाबो बिटिआरआ मा BTCआ मा बेनि जेबो मिथिया आरो डक्टरफोरा बोरै जायो, PhDआ मा, MBBS आ मा बेखौ जेबो मिथिया। बेबायदि EM थानाया जोंनि थाखाय जोबोद लासिंसिं बाथ्रा होननानैबो बिथाङा गोख्रों रावजों खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होदों। बेनिखायनो फैबाय थानाय समाव मुसलपुर बियाबाव थारैनो BPF राजखान्थि दोलोआ देरहानाया 100% जाखाबाय होननानैबो बिथाङा गोख्रों रावजों बुंथिनानै होबावनायखौ नुनो मोननाय जादों। BPF राजखान्थि दोलो, GSP राजखान्थि दोलो मोन्नैबो राजखान्थि दोलोआनो दायो दैयाव गोदोखानाय मोनफा नाव। बिथांमोनहा सिखारनांगौआ गोरलै बाथ्रा नङा। बेनिखायनो बिसोरो जयै जानानै राजखान्थि गेलेब्लाबो जेबो खामानि होनाय नङा। जायफोरा भिजन मिशन जेबो गैया बिथांमोनहासो दायो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बायदि बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव राजखान्थिखौ नोजोर बोनानैनो मोनसे राजखान्थि दोलोआ गुबुन मोनसे राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरनि आरो बायदि खामानि मावनायफोरखौ लानानै सोंखारिलायबाय थानाय, अजद होलायबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय समावनो दायो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोननाय जादोंमोन दि थारैनो GSP आरो BPF राजखान्थि दोलोआ फैगौ 2025 मायथाइयाव जानो गोनां BTC बिसायख'थियाव खौसे जानानै राजखान्थि गेलेगोन होननानै। बेखौ नोजोर बोनानैनो खौरांगिरिफोरा मैया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनियाव सोंथि सोंनायाव बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों दि थारैनो BPF आरो GSP मोन्नैबो राजखान्थि दोलोआनो दायो दैयाव गोदोखानाय मोनफा नाव। बिसोरो दैनिफ्राय सिखारनांगौआ गोरलै बाथ्रा नङा। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों दि थारैनो जायफोरा भिजन मिशन जेबो गैया बिथांमोनहासो दायो खौरां बिजोंनि गेजेरजों बायदि बाथ्रा बुंनानै रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामनो नाजाबाय थादों। बेनिखायनो बिथांमोनखौ लानानै जेबो साननांगौ गैया आरो बाथ्रा बुंथिनांगौ होननानै जेबो सानाखै। मानोना फैबाय थानाय 2025 मायथाइयाव UPPL राजखान्थि दोलोआनो BTC बिसायख'थिखौ देरहानानै सरकाराव फैफिनगोन होननानै बिथाङा गोख्रों दाबि दैखांनायखौबो नुनो मोननाय जादों। बर' हारिनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। बर'निनो सासे आगोमा हारिमुगिरि बिथां बारलाम्फा नार्जारिया देग्लाय 2025 मायथाइनि आसाम गौरव बान्थाखौ मोननो हादों। अदेबानि बे बान्थाखौ थारैनो आसाम सरकारा गनायथि होदों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बारलाम्फा नार्जारिया गोबाव समनिफ्रायनो अदेबानि गोदो गोदायनिफ्रायनो बर'नि दामनाय देनाय हारिमु गासैबो रोंगौथिफोरखौ लानानै बर' हारिनि दामनाय देनायफोरखौ हमथाबोबाय थानायनि थाखाय आसाम गौरव बान्थाखौ मैया आसाम सरकारा थारैनो फोसावनानै होदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि नैथि आसामनि जौसिन बान्था, जाय बान्थाखौ गुबुन बिथिङाव खामानि मावबोनाय आरो गुबुन बिथिङाव गावबा गावनि रोंगौथिखौ दिन्थिबोनायनि थाखाय आसाम सरकारा मोनसे सन्माननि बान्था होनाय जायो होनना खौरां बिजोंनि गेजेरजों जों बयबो मिथिनो मोनदोंमोन। दायो आसामनिनो सासे अदेबानि बर'निनो सासे
गागि हारिमुगिरि बारलाम्फा नार्जारिनो बे बान्थाखौ फोसावनायनि थाखाय आसाम सरकारनिसिम बिथाङा रोजा रोजा साबायखर बावहरनायखौबो खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बर' हारिजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजा बयनिसिमबो मोनसे गोग्गानाय लाबोनो हादों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों दायो गोसारलांनायखौ नुनो मोननाय जादों। मैया 2025 मायथाइनि आसाम बाजेटआव बिटिआर ओनसोलनि थाखाय गोबां जौगानाय खामानिफोर लाबोदों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों जों बयबो नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आसामनि रांखान्थि मन्थ्रि अजन्ता नेउग बिथाङा गावनि रांबावजा बुंथिनायनि गेजेरजों गोबांथार बाथ्राखौ बुंथिनायखौ जों बयबो खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोननाय जादोंमोन। बेनि गेजेरावनो बर'फोरनि थाखाय अदेबानि बिटिसि ओनसोलनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां लानानै फैदों होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला थारैनो बर'फोरनि थाखाय बर'फोरनि जौगानायनि थाखाय गोबांथार बिथाङा बिथिं लाबोनायखौ नुनो मोननाय जादों। बेनिनो गेजेराव गासै 4,160 खौटिखौ बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्ट अदेबानि इउजि ब्रह्म बिथांनि बिफाननिसिम बे बान्थाखौ गनायथि होनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो बिटिआर एकर्डनि गोरोबथाखौ जाफुंहोनांगौ आरो बिटिसि ओनसोलाव गोबांथार बायदि जौगाथाय लाबोनांगौखौ नोजोर बोनानै 1,143 खौटि रां गनायथि होदों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो 30 खौटि रांखौ गासैबो बारग' एनडिएफबि आरो गुबुन गुबुन सोमावसारनायाव भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय गासै 4,000 फेमिलिफोरनो बे बान्थाखौ अदेबानि रांनि अनसुंथाइखौ होनो थाखायबो थि खालामनाय जादों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। लोगोसेनो बेनि अनगायैबो बिटिसि ओनसोलाव गासै गं 25 बड' मिडियाम स्कुलफोरखौ मडेल स्कुलसिम जौगाखांहोनो थाखायबो थांखि लानाय जायो होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। लोगोसेनो बिटिआर ओनसोलाव थानाय गोबांथार फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय आरो फोरोंगिरिफोरनि साख्रिफोरखौ अरायथा खालामनायखौ नोजोर बोनानैनो गोबांथार थांखि दैखांनानै लानाय जादों होननानैबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों दायो नुनो मोननाय जादों। जायखौ नोजोर बोनानैनो बिटिआर ओनसोलनि गोबांथार रायजो राजाफोरा दायो आसामनि रांखान्थि मन्थ्रि अजन्ता नेउग बिथांनिसिम साबायखर बावहरनायखौबो नुनो मोननाय जादों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि नुजाथिनायाव मैया उदालगुरियाव UPPL राजखान्थि दोलोआव गोबां सोद्रोमाफोरा जयनिं जादों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिटिआर बिसायख'थिया गेजेराव आरो माखासे दानल' दंसै। जायखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबा गावनि दोलोखौ राफोद खालामनांगौखौ नोजोर बोनानै बायदि मेल मिटिं लानाय हाबाफारिजों लोगोसेनो जयनिं हाबाफारि लानायाबो दायो मैखोमै सोलिबाय थानायखौ नुनो मोनदों। थिग बेखौ नोजोर बोनानैनो आथिखालाव गावजों गावनि गेजेराव मोनसेया मोनसे दोलोखौ सोंखारिलायनाय आरो बेले बेजे बाथ्रा बुंनायफोरा आथिखालाव सोलिबाय थानायखौबो जों खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनबाय थादों। बेनि गेजेरावनो मैया UPPL राजखान्थि दोलोआव आरोबाव गोबांथार जयनिं जादों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला थारैनो मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि उदालगुरि जिल्लानि बारग' लेङाइ आफादगिरि धरणी बर' बिथांजों लोगोसे गोबांथार दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' दैदेनगिरि बिथांमोनहा UPPL राजखान्थि दोलोआव जयनिं जादों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो गोबां बारग' फोरोंगिरि आरो गोबांथार गासै 400निबो बांसिन सोद्रोमाफ्रा UPPL राजखान्थि दोलोआव खेबसेयैनो जयनिं जादों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। अदेबानि बे बाथ्राखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजोंनो रोखायै बुंथिनानै होनायखौबो नुनो मोननाय जादों। फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव BPF आरो GSP राजखान्थि हानजायानो मोननैजों सरकाराव फैफिनगोन आरो हाग्रामा महिलारिया बिटिसिनि 2025 मायथाइनिफ्राय गोदानै सिफ जाफिनगोन बाथ्राखौ बुंदों BPFनि सासे दैदेनगिरि दिपज्योति चौधुरिया। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया GSPनि मोनसे सावरायमेलाव बाहागो लानानै BPF राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिया बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों। मख'नो गोनांदि GSP दोलोआ हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF राजखान्थि दोलोखौ दायो खौसेयै बिटिसि बिसायख'थिखौ गेलेनो होननानै थांखि दैखांनायखौ नोजोर बोनानैनो GSPनि हानजानि मोनसे हाबाफारियाव मैया BPF राजखान्थिनि दोलोनि जानानै दिपज्योति चौधुरिया बिथाङा बाहागो लाफैनानै बे बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होदों। लोगोसेनो GSP राजखान्थि दोलोनि आफादगिरि नब कुमार सरनिया बिथाङाबो गोख्रों बाथ्राजों बुंथिनानै होदों दि थारैनो बेबाराव बिटिसि बिसायख'थियाव
BPF आरो GSP मोन्नैबो हानजाजों जथाय गेलेनायाव जुदि हानजाया सरकाराव फैयाब्ला थारैनो अराय समनि थाखाय राजखान्थिखौनो नागारगोन होननानैबो नबकुमार सौरनिया बिथाङा गोख्रों रावजों बुंथिनानै होदों। लोगोसेनो बिथांमोनहा बुंथिनानै होदों दि थारैनो नंखाय गोरोबथा खालामनानै दायो UPPL राजखान्थि दोलोआ रायजो राजाफोरखौ गोबांथार जाख्ल'नाय आरो थगायनाय सोलिगासिनो दङ। बेनि थाखायनो फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव BPF आरो GSP मोननै दोलोजोंनो खौसेयै सरकाराव फैगोन आरो बियो 100% रोखा होननानैबो बिथाङा बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो UPPL आरो BJP राजखान्थि दोलोफोरा बे मोननै राजखान्थि दोलोफोरनि थाखाय जेबो खहा जाया होननानैबो बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होनायखौबो मिथिनो मोनदों।